खापांनि ताखौथाय बुखुक सं जों दाबो सकबायखा आमफ्रा रामचंद्र गारनि आमफ्रा बाजारनि थिक अर जुवेल देबरमानि तिनि पाइथांनि बे नायरमु नायरनाय अ जागायाव गोबां मा फाइ मानजाक फैखा एमएलए ब्रंनां रनजित देबरमा तै एनएलपि हास्तिफा ब्रंना परसिन देबरमा सारसं फाइ बिनि पाइथांनि नायरमु नायरक लायखा दाबो तै किसिसा जरानि बिसिंगनो बिनि पाइथांनि नायरमुंगो बनो तलांगै मांखर तलांगै बनो सकजांनाय अबहायनो बेलायनो खा खामजांनाय उत्तर प्रदेश परिना हेने थांतानिवा तिनिवा क्लास 9 परिबि तंनाय जुवेल देबरमानि लाखमा समनि कथमा नायनाय दि तिनि मांप्लेनि बिसिंतै चिनी रामचंद्रगढ़ विधानसभा केंद्रनि आमपुरा गामि बा आमपुरा बाजार चिनी ताकब मंतनि दुस्ला थानाय 15 तारिख हराव एक्सीडेंट गई उत्तर प्रदेश नि मिर्जापुर उनका कायसा स्कूल परितमानि आरो फैका फैमाने लगे एक्सीडेंट नि खबर मामा लगे ताकब जिको आरो साका सर मुते एक्सीडेंट का किसु आरो इनफरमेशन खालामनाय जाव लगे ना आं अरनि रामचंद्रगढ़नि आनि बाजार अफिस लगे खामानि याबलो न आं आरो लगे सिटिंग खाय डिजिनो सिटि सिका डिजि लगे ना आबनो क्राउडिंग रेखा आंगो आरो डिजिनो आबनो काहामका इन्वेस्टिगेशन खालामनि बागै बगाकाय आबन परे आं अनुखुंगो फाइथांबायका थानाय 16 तारिख आरो अनुखुंगो फाय मालाय थांबायका आरो डेड बडी सफायाखौ बेखायनो डेड बडी मिया सफायमानि यागुलो तिनरो फाय सफायका ब्लेके खा खामानि को जे कचराया सिं नायथ जे कायसा ताबो असंसानो याकरि थांका जरा फाया संनि न ब असंसानो याकरि थांका बुफा मन्टु बर्मा 10,323 नि खरसा मास्टार खामानि आबो चाकरी पाइमानि यागुलो खूब कष्ट खाय बुसानो दै दुलुय परिरि तमजामान ब्लाय कष्ट खाय नुखुं सलिया तब फानो बुसानो संसारो नायथखायै मुसांग्रि क्लां खानानि बागै बुफावने कष्ट खाय बर बिनि बुसा खरने बरि खरचा तमजाव हमथिखायनो बरक नुखुंगो कष्ट खायै सलिले फैले माने बिनि बुसला जुवेल खाय ब्लेके खायरखा ब्लेके इंको दुखु नांगौ जों बखामा रागनाय ताम हिंगाखाय जोंनि जुवेल याकरि थांफानो संसारो तो तंखौ बिनि बाहानो जखंखौ बुमासं तंखौ जों तंखौ जों मोसाङै मा तंनायनाय बोसखांनि सालो बखा करा खायै अनुखुंगोसे मनाय थखाय जों माथि सालायनाय बेखाय आबोनो आं सानाय जे चिनि जुवेल जेखाने पान तंखुन गायथर बनो तै दुलि तंखुन असंसार जे जाफन तंखुन बसातिया हाकै सिङै तंखुन पहरुङै तंखुन अमन चिनि सर पोस्टमर्टम दं मादा मांखो बिनि पोस्टमर्टम मानखा तबे आरो किछु प्रशासन हयते बरनो तेमन আছে সহযোগিতা খাইলিয়া অরনে ডিজিনি চিঠি রিমানি পর্যন্ত আরম্ভ লিয়া সবচেয়ে দুঃখজনক ঘটনা আঙ্কেকা যেটা থইকে অ্যাক্সিডেন্ট আ জায়গানি কোনো সবিতি সাজে গিয়া বনতুব জাকা অনেক লেট নি পরে হাসপাতালত লাং জাকা প্রপার ট্রিটমেন্ট বিনি যেটা নাংমানে আবার খালাই জাগলিয়া
अबो खबर मांखा एकाय आं फादार अबनि बेपार आं किसु पग्रब सालाय ताम खायमान आ समय चीफ मिनिस्टार बखरे ताइफना बिनि पेज नियागो आनि जे चिठी रहमन बनो कपि रिजाखा एकाय जों नायनाय जे ताम मनि बेपार फादार ताम इनभेस्टिगेशन ठीक ठीक बो एक्सीडेंट ना अंगय थिका ना केबदा बनो सक्रांत खायबथारका अमचों जस्टिस मानायनाय जस्टिस सानै जों चिठी सिनाय आं रामचंद्र गाटनि एमएलए हिसाबै अबनो दायित्व नावै आं सामंटांनाय आं खाख्लायो जों बुसकांगो ताम खालायमान अमनतयै एबं अनुखंगो आं सुबा फैनाय आं बुखाबाय कक सालायखौ सुबानाय ताम खायमान बर'नो असंसार साङै मानसि दंनानै